खुलुमबाय फरायसाफोर, फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे भिडिअहाय बरायनाय जाबाय। दायो नोंसोरो स्क्रिनाव मोनसे कुइसन नुनो मोनदों आरो बे कुइसनखौ नुनो मोननानै नोंसोरो बुजिखाबाय जानांगौ दि आङो जोंनि क्लास 10नि सानखान्थि आयदानि सोंनाय बिदां 3.1 निफ्राय 2 नम्बर कुइसनखौ लादों आरो दिनैनि भिडिअहाय बे 2 नम्बर कुइसनखौनो आं बेवहाय सल्भ खालामगोन। आसा खालामो नोंसोर भिडिअखौ जोबनायसिम नायगोन आरो बिनिफ्राय मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामगोन। आरो माबाफोर बुजिनो आरो मिथिनो गोनां थायोब्लाबो कमेन्ट खालामनानै फोरमायहरगोन होनना आसा खालामबाय। जोङो भिडिअखौ जागायनोसै। दायो कुइसनखौ सल्भ खालामनायनि सिगाङावनो आं नोंसोरखौ फंनैसो बेसिक्स खोथा फोरमायनो लुबैदों। नाथाय गासिबो खोथाखौ फोरमायजोबनो हानाय नङा, मानो होनोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन। नाथाय जाखिनि खोथा आं नोंसोरखौ फोरमायगोन बेखिनिया जों नोंसोरो आरामनो गोरलैयैनो 3.1 सोंनाय बिदांनि गासैबो कुइसनफोरखौ सल्भ खालामनो हाफ्रामगोन। अके, दा खोथाया जाबाय नोंसोर बेवहाय कुइसन नम्बर 2 आव मोनथाम कुइसन नुनो मोनदों आरो मोनफ्रोमबो कुइसनाव मोननै समानथाय नुनो मोनदों आरो बे समानथायफोरखौ जोङो मा बुंनाय जायो? हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जायो। अके, आरो जिहेतु जोंहा जरासे होनाय दङ मोनफ्रोमबो कुइसनाव, बेनिखायनो मा हांखोआरि समानथाय जराफोर होनना लिरदों। अके, आसा खालामो कुइसनखौ मोजां फरायनो नाजागोन नोंसोरो। दा खोथाया मा? मोनसे हांखोआरि समानथाया मोनसे हांखोखौ दिन्थियो। अके, मोनसे हांखोखौ दिन्थियो। मोनसे हांखोआरि समानथाया मोनसे हांखोखौ दिन्थियो। बियो जुदि मोनसे हांखोखौ दिन्थिदोंब्ला बेबो गुबुन मोनसे हांखोखौ दिन्थिदों। बेबायदिनो बेबो जुदि मोनसे हांखोखौ दिन्थिदोंब्ला बेबो गुबुन मोनसे हांखोखौ दिन्थिदों। अके, थामहिनबा मा बुंनो नागिरदों आङो? बे मोनथाम कुइसनावहाय मोननै हांखो होनाय दङ। दा बे मोननै हांखोआ जोंहा मोनथाम कन्डिशनाव थायो, मोनथाम महराव बा मोनथाम कन्डिशनाव थायो। गिबि मोनसेया जाबाय जोंहा मा? दानस'लायनाय। हमनानै लाबाय बे मोनसे समानथायनि हांखोआ बे मोनसेया आरो बे मोनसे समानथायनि हांखोआ बे मोनसेया। नोंसोर मा नुखो? मोननै हांखोआ जोंहा मा खालामदों? दानस'लायदों। बेखौनो दानस'लायनाय होनना बुंदों। थामहिनबा बेवहाय जोंहा जा दोंनै हांखो होदों मोनफ्रोमबो कुइसनाव, बे हांखोफोरा दानस'लायना थानो हागौ। अके, आरो मोनसे कन्डिशन दङ जोंहा मा? बे मोनसे कन्डिशना जाबाय जोंहा मा? नांजाबलायनाय। बेलाय मा फोरमायदों? बे फोरमायदों जे मोनसे हांखो अलरेडि दंखायो आरो बे हांखोनि सायावनो गुबुन मोनसे हांखोआ जाबजाबना थादों। अके, मोनसे हांखो अलरेडि दङ, बेनि सायावनो गुबुन मोनसे हांखोआ जेब्ला जाबजाबना थायो, जों बेखौनो मा बुंनाय जायो? नांजाबलायनाय होननानै बुजियो। थामहिनबा बे दोंसे हांखोआ आरो बे दोंसे हांखोआ नांजाबलायनाबो थानो हागौ। थामहिनबा बे मोनसे हांखोआ नांजाबलायनाबो थानो हागौ। बे मोनसे हांखोआबो नांजाबलायना थानो हागौ। अके, जों दायो मा मिथिखो? मोननै जा जोंहा हांखो दोङो, बे हांखोफोरा दानस'लायना थानो हागौ नङाबा नांजाबलायना थानो हागौ। अके, आरो मोनसे कन्डिशन दंबावो। बे मोनसे कन्डिशना मा? बे मोनसे कन्डिशना जाबाय जोंहा मा? 3 नम्बर, बे जाबाय लिप। थामहिनबा बे मोनसे हांखो आरो बे मोनसे हांखोआ दानस'लायाबो जानो हागौ आरो नांजाबलायाबो जानो हागौ। दानस'लायाबो आरो नांजाबलायाबो, अब्ला मा जानो हागौ? मा बेफोरो मा जानो हागौ? लिक जाना थानो हागौ। मा जाना थानो हागौ? लिक जाना थानो हागौ। बेखौनो जोंखौ सोंदों जे गाहायाव जे जोंहा हांखोआरि समानथाय जरा होनाय दङ, हांखोआरि समानथाय जरा जे होनाय दङ, होनाय जे दङ, बे जराफोराव थानाय हांखोफोरा दानस'लायनाय ना लिक ना नांजाबलायनाय जोंखौ सोंदों। अके, दा बेखौ जों बोरै फिनगोन? बेखौ फिननोबालाय जोंहा आरो मोनसे खोथा मिथिबावनांसिगोन। बे जाबाय जोंहा A1/A2, B1/B2 आरो C1/C2। थामहिनबा जों A1/A2, B1/B2 आरो C1/C2 दिहुननो सोलोंनांसिगोन। बेखौ बोरै मिथिगोन आरो बोरै हागोन? बेबो जोबोद सिम्पल। बेखौ मिथिनो थाखाय जोङो नैबे खोथाखौ एसे मिथिबावनांसिगोन। दा आं नोंसोरखौ हांखोआरि समानथाया मा बेनि सोमोन्दैथ' बुङासै आरो बुंब्ला गोबाव जाखागोन होनना बुंखादों। दा मोनसे हांखोआरि समानथायनि गाहाय आरो गुबै महरा जाबाय जोंहा मा? AX + BY + C = 0।
थामहिनबा बियो मोनसे हांखोखौ दिन्थिगोन अके आरो बेवहाय ए बि सि ए कमा बि कमा सि सरि सि फोरा मा होनना बुंदों नंगुबै अनजिमा अके आरो एक्स नुदोंना नोंसोरो बे एक्स आरो बे वाइ एक्स आरो वाइ आ मा जानो हागौ होनना बुंदों सोलायस्लु अके एक्स आरो वाइ आ सोलायस्लु ए बि सि फोरा जाबाय जोंहा नंगुबै अनजिमाफोर अके इन्टारेस्टिं खोथाया मा एक्स जों थाफानाय नै ए खौ जोङो बुंनाय जायो मा थादेर नै बि खौ बुंनाय जायो जोङो थादेर अके माने एक्स आरो वाइ जों सोलायस्लुजों थानाय ए आरो बि खौ जों बुंनाय जायो थादेर आरो नै सि खौ बुंनाय जायो जोङो दिदोम अके दा दिदोम थादेर बिनि सोमोन्दैबो मिथिबाय दा इन्टारेस्टिं खोथा एकदम सिम्पल जोंहा A1 आरो B1 नि खोथाखौ बाय फैनोसै जिहेथु जोंहा बियो मोनसे हांखोखौ दिन्थिदों थामहिनबा बेखौ दिन्थिदों हमना लाबाय थ' बिनि थाखायलाय आरो बबे मोनसेया थ' बिनिखाय मा बाहायो जोङो मोननै हांखोखौ दिन्थिनो थाखाय मोनसेया जोंहा A1 मोनसेया B1 मोनसेया C1 बेनि थाखाय बे मोनसेनि थाखाय अके थ' बिनि थाखाय माखौ बाहायगोन बिनि थाखाय जों लिरगोन मा A2x plus B2y plus C2 equal to 0 अके थामहिनबा नैबे मोनसे हांखोआरि समानथायखौ दिन्थिदों आरो नैबे मोनसे हांखोआरि समानथायखौ दिन्थिदों थिग एखे रोखोमैनो नैबे मोनसे समानथाया नैबे मोनसे हांखोखौ दिन्थिदों आरो नैबे मोनसेया दिन्थिदों अके आसा खालामो नोंसोर खोथाखौ बुजि मोनदों बेबायदिनो जों मा बुंनो हायो नैबे मोनसेखौ माया दिन्थिदों नैबे मोनसेया दिन्थिबाय थादों आरो नै मोनसेखौ माया दिन्थिबाय थादों बे मोनसेया दिन्थिबाय थादों थ' बेवहाय बारा बुंनो गोनां खोथा प्राय खमिलांबाय दा सिदा सिदि A1 B1 नि खोथाखौ फैनोसै एक्स जों थाफानाया मा नै फार्स्टनि खोथाखौ बुंदों हा थ' एक्स जों थाफानाया मा जायो A1 जायो थामहिनबा मा जागोन नै 5 जागोन जोंहा मा A1 अके A1 आ जागोन मा 5 आरो नैबे 4 नङा एक्चुअली -4 अके मा जागोन 4 आ जागोन जोंहा मा B1 बिदिनो बे 8 + 8 आ मा जागोन जोंहा C1 अके बिदिनो जोंहा नैबे 7 आ जागोन जोंहा A2 आरो नैबे +6 आ जागोन जोंहा B2 आरो नैबे -9 बे जागोन जोंहा C2 बिदिनो जोंहा मा जागोन बे जाबाय जोंहा A1 बे जाबाय जोंहा B1 आरो बे जाबाय जोंहा C1 बिदिनो बे जाबाय जोंहा A2 बे जाबाय B2 बे जाबाय जोंहा C2 आसा खालामो खोथाफोरखौ बुजि मोनदों थ' बिदिनो जोंहा सिम्पोल बे जाबाय A1 B1 C1 A2 B2 C2 दानि बेवहाय y जों जेबो गैया बेनि ओंथिया मा से थामहिनबा मा B2 आ मा -1 अके जितु माइनास सिन दोङो थ' -1 अके आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों दानिया जोङो कुइसन नाम्बार 1 नि थाखाय 1 नाम्बारनि थाखाय दा आं सल्भ खालामाखै दाबो जास्ट आन्डारस्टेन्डिं एबा बुजायनायावनो दंबाय थायो कुइसन नाम्बार 1 नि थाखाय A1 आ मा जागोन जोंहा +5 B1 आ मा जागोन जोंहा 4 दोङो 4 जों मा दोङो माइनास दोङो थ' -4 बिदिनो जोंहा मा जागोन C1 आ मा जागोन जोंहा 8 अके बिदिनो जोंहा A2 आ जोंहा जागोन मा 7 आको B2 आ जागोन जोंहा +6 आको C2 आ जागोन जोंहा -9 अके आसा खालामो नोंसोर खोथाखौ बुजि मोनबाय बिदिनो जोङो गासिबो जोंहा जिमानखिनि कुइसन दङ बेनिफ्राय जों बेफोरखौ दिहुननो हासिगोन दानिया जों मा खालामनांगौ A1/A2 दिहुननांगौ मा दिहुननांगौ A1/A2 आ सिम्पोल A1/A2 आ एकदम सिम्पोल A1/A2 माने मा A1/A2 इकुवेल टु A1 नि माना बेसेबां 5 A2 नि माना बेसेबां 7 थ' A1/A2 नि माना ओंखारबाय मा 5/7 बिदिनो जों दिहुननो हागोन मा B1/B2 मा जागोन -4 आरो 6 -4 6 बिदिनो जों मा दिहुननो हागोन मा C1/C2 दिहुननो हागोन C1 आव मा दङ 8 आरो C2 आव जोङो -9 थ' जों A1/A2 B1/B2 C1/C2 बो जोङो दिहुननो हाबाय थ' दिहुननो हाबानो जों बोरै बुंनो हागोन जे बे दोंनै हांखोआ दानस'लायदों ना लिक जादों ना नांजाबलायदों थ' बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो आरो मोनसे खोथा मिथिबावनांसिगोन बे जाबाय जोंहा नैबे टेबोला
बे टेबोलखौ नोंसोरनि टेक्स्ट बुकआव नायबा नोंसोर नुनो मोनगोन। आं नेखिनानि सोमोन्दै बारा बुंथ'ला, अके, बेनि सोमोन्दै बारा बुंथ'ला, थ' नेखिनानि सोमोन्दै एसे नोजोर हो। नायनाय जिहेतु दायो नोंसोरो A1 by A2 B1 by B2 दिहुननो सोलोंबाय आरो C1 by C2 दिहुननो सोलोंबाय, बेयाव नाय जेब्ला A1 by A2 आ B1 by B2 जों समान जाया, समान जाया, अब्ला जों बुंगोन मा हांखो दोंनैया दानस'लायनाय हांखो। मा बुंगोन? दानस'लायनाय हांखो। लिरनाया बाहाय भुल जादो, दानस'लायनाय हांखो जाना दङ, थ' बे जाबाय मा दानस'लायनाय हांखो। थामहिनबा जेब्ला A1 by A2 आ B1 by B2 जों समान जाया, अब्ला जों बुंगोन मा हांखो दोंनैया, हांखो मोननैया दानस'लायनाय जागोन। आरो जेब्ला दानस'लायगोन अब्ला जों बुंगोन मा ग्रोब मोनसे मावफुंथाय थागोन होनना बुंदों। दानस'लायनाय जायोब्ला मोनसेल' ग्रोब मावफुंथाय थागोन, एक्चुअलि बेखौ गोसोआव लाखि। आरो जेब्ला दानस'लायनाय जाबाय आरो ग्रोब मावफुंथाय थानाय जाबाय, मोनसे थानाय जाबाय, अब्ला जों बुंगोन बेखौ मा खोरजानाय। नेक्स्ट कुइसन थाखाय नोंसोर नांगोन, बेखौ बुङो जोङो खोरजानाय। अके, नेक्स्ट जेब्ला A1 by A2 आ B1 by B2 जों समान जायो निया आरो C1 by C2 जोंबो समान जायो, अब्ला जों बुंगोन मा नांजाबलायनाय हांखो। माने जोंनो जा कुइसनाव मोननै हांखो होदों, बे दोंनै हांखोआ नांजाबलायनाय जागोन होननानै बुंदों। अके, जेब्ला नांजाबलायनाय जायो अब्लानिया मा जायो मिथिबायना? जोबथाहैयि गोबां मावफुंथाय थायो। बेवहाय मोनसेल'मोन, बेवहाय मा होनना बुंदों? गोबां मावफुंथाय थायो होननानै जोंखौ फोरमायदों। अके, आरो अब्लाबो जों बेखौ मा बुंगोन? खोरजानाय। माने गोरलै खोथायाव जेब्ला हांखो दोंनैया नांजाबलायो बा सिथाबलायो बा दानस'लायो, अब्लानो जों मा जायो? खोरजानाय जाहैयो एक्चुअलि। अके, थिग बेबायदिनो जेब्ला A1 by A2 आ B1 by B2 जों समान जायो, नाथाय C1 by C2 जों समान जाया, नैया समान जाया, अब्ला जों बुंगोन मा हांखो दोंनैया लिक हांखो होनना बुंगोन। मा होनना बुंगोन? लिक हांखो होननानै बुंगोन। आरो जेब्ला लिक जायो अब्लानिया जेबो मावफुंथाय गैया जायो, माने मावफुंथाय जों दिहुननो हाया जायो एक्चुअलि। आरो जों अब्ला बुंगोन जों बेखौ मा खोरजायि। अके, खोरजानाय आरो खोरजायि। थ' बेखौ जोंनो उननि कुइसनाव जोंनो नांबावगोन। थ' आसा खालामो बेखिनि खोथाखौ बुजि मोनबाय। दानिया फै कुइसन नाम्बार 1 खौ सल्भ खालामदोनि। थ' बिदिब्ला जों दानिया कुइसन नाम्बार 1 खौ जोङो सल्भ खालामनोसै। 1 सलुशन। 1 आव जोंहा समानथायफोरा मा होनाय दङ? लिरफिनबा लिरफिन जायो। गिभेन 5x minus 4y plus 8 equal to 0. बिदिनो जोंहा मा दङ? 7x plus 6y minus 9 equal to 0. ओके, therefore मा जागोन जोङो? A1 equal to मा? plus 5, B1 equal to minus 4, जिहेतुनिया 4 जों मा दङ? माइनास सिन दंफाखायो, बेनिखायनो minus 4, ओमफ्राय C1 आ मा जागोन? plus 8. ओके, बिदिनो जोंहा A2 आ मा दङ? जोंहा 7 आरो B2 आ जोंहा मा दङ? 6. ओके, बिदिनो जोंहा C2 आ जागोन जोंहा minus 9. ओके, therefore A1 by A2 जों अलरेडि दिहुनखाबायमोन दै, मा जागोन? 5 by 7 आरो B1 by B2 आ मा जागोन जोंहा? minus 4 by 6 जागोन। बिदिनो जोंहा C1 by C2 आ मा जागोन जोंहा? 8 by minus 9. दा बेयाव नोंसोर नुदों A1 by A2 आ A1 by A2 नि भेलु 5 by 7 आ minus 4 आरो minus 6 समान नंखाया। आरो जेब्ला समान नङा अब्ला जोङो मा बुङोमोन? जोङो? Therefore बेवहाय मा नुदों जोङो? A1 by A2 आ समान जायाखै B1 by B2 जों। ओके, B1 by B2 जों समान जायाखै। बेखायनो हांखोआरि समानथाय जराया दानस'लायनाय। ओके, थ' बिनो सिम्पल कुइसन नाम्बार 1 नि सलुशना। आसा खालामो खोथाखौ बुजि मोनबाय। थ' कुइसन नाम्बार 2 खौ बो खालामना नायनोसै फै। थ' कुइसन नाम्बार 2 सलुशन। कुइसन नाम्बार 2 सलुशना मा दङ जोंहा? 9x plus 3y plus 12 ओके इक्वल टू 0 आरो मोनसेया जोंहा मा? 18x plus 6y plus 24 equal to 0. थामहिनबा जोंहा मा दङ? A1 equal to plus 9, B1 equal to plus 3, आखौ C1 equal to plus 12. बिदिनो जोंहा A2 आव मा दङ जोंहा? plus 18, B2 आव जोंहा मा दङ? plus 6, आखौ C2 आव जोंहा 24, माने plus 24. Therefore मा दिहुननांगौ जोङो?
a1/a2 दिहुननांगौ थ' 9/18 माने मा जागोन 1/2 जागोन माने 9 दों 1 9 दों 2 रानबाथाय आरो बेनिखायनो a1/a2 नि भेलुआ मा ओंखारगोन जोंहा 1/2 बिदिनो जोंहा b1/b2 b1/b2 माने मा 3/6 बेयाबो मा जागोन 1/2 3 जों 1 3 जों 2 नङा होमबा बिदिनो जोङो b1/b2 नि भेलुखौ मा मोनखो 1/2 मोनबाय बिदिनो c1/c2 c1 आव मा दङ जोंहा 12 आरो सिङाव दङ जोंहा c2 आ जोंहा 24 थ' बेयावबो जोंहा 1/2 या 12 जों 1 12 जों 2 रानबाथाय आरोखि थ' गासैनि बेलायाव जों 1/2 1/2 1/2 मोनबाय थामहिनबा मा लिरनो हायो therefore गाहायाव लिरजायो आं गाहायथिं लिरालासिनो बिथिं लिरबाय therefore a1/a2 is equal to b1/b2 is equal to c1/c2 थ' गासैबो जुदि जोंहा समान जाजोबो अब्ला मा बुजियोमोन जोङो नांजाबलायनाय हांखो बुजिबाय therefore मा लिरगोन जोङो हांखोआरि समानथाय जराया जाबाय नांजाबलायनाय अके आसा खालामो नोंसोरो बेखिनिखौ बुजि मोनबाय थ' कुइसन नम्बर 3 खौ गावबा गावनो खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय बेयावबो जुदि माबाफोर सोंनांगौ दङब्ला बुंनांगौ दङब्ला नोंसोरो प्लिज अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय